আজি প্ৰথম মানে হ'ল মই তেনেকৈ নিৰ্বাচিত হৈ শিৱৰাত্ৰি পূজাত অলপ আনো তারপরে সেই গরু টরু কোনোবা পূজা টুজার কারণে আপনি কালি মই তেনেকৈ নিৰ্বাচিত কেতিয়াবা দেখা যে এই অলপ চলপ লৈ যায় এইটো কিমানৰ আনিছিলে আপুনি অনানো মই কিনি অনা নাই এনে আনিছে এনে আনিছে কোন হয় মানুহটো এনে দিয়া নামটো কৈ দিয়ক নলগৌৰীৰ পৰা বোলে নকয় নামটো তাতে শাক পাচলি কৰেতো এনে ঢেৰ গাঁতে তাৰে এটা কাটি লৈ আহিলে বেলেগে দাম নালাগন মনি মাছ আপুনি বেছি আছে কিয় ডাঙৰ ডাঙৰ মানুহ বেছি দিব লাগিছিলে বেলেগৰ পৰা কাটি আনিছে যদি শুকাইছে কৰ বেলেগৰ পৰা কাটি আনিছে যদি শুকাইছে কৰ ঘৰত ঘৰতে শুকাম ঘৰৰ মানুহটো জানে তেতিয়া শুকাইছে যদি ঘৰত শুকালেতো ঘৰত গম পাব ঘৰৰ মানুহ একদম দুদিনো শুকুৱাই আমি নাজান নেকি তেতিয়াহ'লে ঘৰৰ মানুহ চামিল আছে ইয়াৰ আৰু আছে নেকি ঘৰত ঘৰৰ মানুহ চামিল থাকিব তেতিয়াহ'লে ঘৰৰ মানুহটো জানে ঘৰত শুকাইছে যদি ঘৰ শুকাইছে নেকি তেতিয়াহ'লে जों गामियाव मोनसे माबा दंमोन आथिमंगल दङमोन बेयाव माने जोंथ' माबा मोनसे समाज जायोबा जों गामिनि मानसिफोर गथ'फोरजों नायदिंबाय थायो बबेथिं दं नामा जोंनि गथ'फोरा बेखौ जों नायबाय थायो बे हिसाबै जों गिदिं गिदिं नायबायथिंबायनायाव जोङो माने जों गामिनि सानै गथ' जों स्पटआव मोनबाय गान्जा बिसोरो सोबगासिनो दंमोन बेयाव जों बिसोरखौ हमनो हाबाय बे हमनो हानायाव नोंसोर बे बुस्थुखौ अबेनिफ्राय मोन्दों होनना जों सोंबाय बिसोर खोन्थाबाय मा जों नैबे मना सेन्टाराव ओरैबायदि सासे मानसिया जोंनो हरो आदसा थिग दं होमबा जों बेबायदि खोथाखौ लानानै दिनै जोंनि बिथांनि दखानाव तालास खालामफैदों ओमफ्राय बे खालामनाय लेखायैनो जों बिथांनि दिनै दखानाव मोजांनो मुवा बेसादफोरखौ मोननो हादों बे बिथांनि मुंखौ आं नैबे दखानाव जों बिथांनि बरमन प्रसाद बरमन बिथांनि दखानाव जों जोंनि गासै लाइमोनफोरखौ लानानै जोङो नायगिदिंफैदों ओमफ्राय बेयाव जों बिथांनि दखानाव डाइरेक्टनो स्पटआव मोन्दों बुरजानो आधा मना ड्राग्स गान्जाया बिथांनि दखानाव दंमोन जों बेखौ हमनानै दा बेखौ जों हमनो हादों आरो दिनै बे समाव माने बिथांखौ जों आगोलावबो जों खननैसो वार्निं होखानाय जाबाय बेबायदि बेसादखौ फाननाङा उन्दै उन्दै गथ'फोरा सोलोंलांगोन बा गाज्रि जालांगोन बेबायदि होननानै जोङो वार्निं होखानाय जादोंमोन नाथाय बिथाङा दिनै मानियाखै बे मानियैयाव जों दिनै बिथांखौ हमनो गोनां जादों रायजो राजाखौ लानानै बिथांनि नैबे दखानाव फैनानै जों बिथांखौ हमनो गोनां जादों बेनो आरो जोंहा एसे बैसो गोनां मानसिखाय जोङो सिगाङावबो हमखांबाय हमनानै बेखौ वार्निंबो होबाय खेबनै जाहाथे आदै बिदि मावनाङा होननानै दखानाव गावनो जों फैनानै बुंफैबाय खिन्थु मैयानियाव माने मा खालामदों बियो उन्दै उन्दै गथ'फोरखौ आरो फानबावदों बुस्थुखौ माबाखौ गान्जाखौ फानबावदों थ' स्पटआव हमनानै जों मोननायखाय बेखौ दिनै दखानावनो जों तालासि खालामनानै बिनि माबाखौ गान्जाखौ मोन्दों आरो दिनै ओंखायनो जों दा आयेननि बेबस्था लासिगोन आरो आयेननो हरनानै आयेना जि बिसार लायो जों बेखौनो एग्रि आरो मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन